nơi phá đâu Charlie Frokki Charlie ơi sao ăn thằng bên này xăm quá ai ơi Hello friends, bodo bentam koni channel first and ini video saya bentam nam chiko jana go tamal nai nanai sini जोङो ना हमगोन मोनायावबो गावना लायदों नै बिसिबांबा मोनदों खांख्राइबो मोनदों मोनायाव ओमफ्राय फुङाव सायबाय आरोना नै ओमफ्राय बिनि उनाव जों थांफिनबावगोन स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो नै ना मोनलायबाय दा जा गिदिर खानायाबो नै दासो माबादों आरोना फुख्रिनि ना ने बाबा दासो हमना होबाय आरोना नै बिसिनो हमनो रोङाखैमोन नालाय गामिनि गिदिरथार नै मासे नुबावदों लोगोफोर जा गिदिरबाव दहायनि बायदि नै ओइलाय हमदो जा गिदिर मोनबावबाय जोंहा दहायनिफ्राय गिदिरसिन हमदो वाव मोनजालायबाय नुवाखै माथो मोनथिया बुलायबोदों ना थगायनो आंखौलाय थगायनाया जा गिदिर माबा बे चाइनिस फर्टि ना बिदि दावखोदों आरो दंबावो खांखानोसै बे लायबावनोसै आरोना जों लोगोफोर लाबोदों गाइखेर जोङो दा माने साहा ओंखाम नङाबा जाखांनानै ना लायबावगोन आरोना फुख्रि ना मोनदों जाम्फैयाव चाइनिस फर्टि होनो बेखौ डेन्जार गिदिरखालै मबाइलाव सेबसा नुयो लोगोफोर सुनानै गोदानोसै आरोना ब्रेकफास्ट जानानै थांसै आरोना लोगोफोर ना लायनो नायस्रा जागासिनो दैयानो गैला Wow, look at the eyes. Wow. Như vậy đâu? Nè, ăn này, tao lấy đằng sợ. Makur. Khổ lắm à? Chiều dài hơn mình. Cố gắng bắt. Nó vẫn mát hơn nữa. Nó quá bóng. Charlie. Magur. Frokki Charlie. Tao, kawai. Nang này con lợn đó đi.
Ha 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 ha. Đây chân đau khử. Nơi 바로 봐. 자, 사진에 신우양 바로니. 나 당근 비마. 왜 무거워? này nó 팝 차. दैया रानजोब्बाय लोगोफोर नै साम'आ नायद' नै साम'आ दै रानख्रेबजोबनानै माबादि दैयावनो बोरियावनो थाफैजोबबाय नै साम'आ नै लोगोफोर साम' नै जा गिदिर बे नै गासिबो जोब्बाय आयु नै साम'आ आरो नैबावथ' नै दैयावनो नै दै गैला नै बे गासिबो साम'जोब आव नै लोगोफोर नै साम'आ होबाय साम'जोब नै साम'जोब सेस साम'जोब लोगोफोर नै लागावबाय ओइस नै माना बेलाय बोरो मैयानि आं गावखोन्दा ना मा जाखो माथो थैखानोसै नै आं मैया हराव गावखोन्दाया थांबाय साला आयै फिसा आद्रि जाथारबाय नै साम'आ आयै नै आयौ फुथुमा मोनखायो माथो गाजांनो जि आद्रि जाजोब्बाय दे आरो दंबावो नै आयै सेसलै नै लोगोफोर साम'खि साम' आयै ओइस बड़ा मसली लांबाय मैयानि मागुर माथाम दंमोन नै खांख्राइ फैदो नै मागुरा बेखिनिनो साम'आ मोनलायबाय नै दिनैना मोनब्रै आइटेम खांख्राइ साम' मागुर नास्राय खावै नै दासो ओंखाम जानोसै ना मागुर आसार ना बाथोन बायदि होमबालाय जों बाना लाना गैया मालाय सावसुम लाबो बे जाहैबाय गय लोगोफोर ओंखाम जाखांख्लाब मोनै गय जानोसैलाय नै दाना ना लायबाय फैबाय मेंनानै ना सायखांबावबाय ओंखाम जाखांबाय ओंखाम जानायखौ जों जानायखौ लायाखिसै गाव हारसिं जानायखौ लाबाय हनै दा दुगैनायानो लेट जाबायना बेना जों सायदों लोगोफोर नाखौनो सायाखै सनिया जानो गयानो खननानै लायबानो मोनखायोबालाय आरो मा जोंहा जारि लांफैदों दिनै लोगोफोर
जारिजों ना जानोसै मोनाबाय माने बेलासि जाबाय नै लांफैदों आरोना जा सानैजों जारि लांफैलायबाय लोगोफोर दिखाई दे रहा है नै जारिया फिसा फिसा गोरलै गोरलैसो दा बोथोराव बांद्राय मोनला आरोना लोगोफोर थावाबो जोङो लांफैबाय नै जा दखानाव थांसै आरोना लोगोफोर जारि खाखांनानै जारिखौनो एसेल' मोनबाय आरोना बोथोरानो गैया ओंखायनो जारियानो गैला फिसा फिसौखौ नागिरनानै खासाबबाय आरोना लोगोफोर चलो थांसै दानिया जोंहा थांसिगोन आरोना लोगोफोर नै दखानाव थांनोसै आरोना लोगोफोर नै खांख्राइजों मैथा बांगालजों बानायबाय आरोना बिदि जाहैबाय ना लोथौ ना बोथिया नास्राय लोथौ बानायसै नै मोनबाय आरोना बरिया गोथाव जाखाबाय नै लोगोफोर जानोसै नै लोगोफोर जारि ना लोथौ